मैया जि माने आसाम सरकारा जे गफुर एबा बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला जि बिटिआरआव हाबनांगौनि थाखाय जि केबिनेट डिसिसन लानानै 41टा गामिखौ बिटिआरआव सोसननायनि जि मोनसे अनुमति होबाय गनायथि होबाय बेखौ लानानै जोङो गिबियाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों गिबियाव साबायखरखौ जासिगोरो आरो बेजों लोगोसेनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे कमिसननि मेम्बार खोरोमदाव औवारि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारमोननिसिम गिबियाव आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोना जे जोंखौ बिटिआरआव जे हाबहोनायनि जि नांथाब नाजानानै हाबहोनो हाबाय आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामनानै आगानसे जे दावगाहोनो हाबाय बिनि थाखाय आङो साबायखर जासिदों आरो बेजों लोगोसे आं खावलायनोबो सानदों जे थांनाय जि जानुवारि दाननि 26 जि रिपाब्लिक डे बेयाव चिफ मिनिस्टारा गावनि खुगाजों 60टा गामि घोषणा खालामदोंमोन नाथाय बेयाव एसे टेकनिकेलि माखासे उसुबिदा थानायनि थाखाय हयथ' मैयानि दिनाव केबिनेट डिसिसनाव 40टा गामिया फैदों आरो जों नुदों केबिनेटनि जि माइनट्सआव जे 19टा गामिखौ नैबे साननैसोनि गेजेराव जे मोनसे पेज बिथांमोना होगोन आरो बिनि उनाव जि माखासे गोबां ओनसोल जिहेथु जोंहा हाबबावनांगौ दङ दा बे हाबबावनांगौ खामानिखौ जोङो खावलायगोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांमोना थाबैनो 2024नि सिगां जे माखासे गामि फोसावनांगौ दंबावो बेखौ थाबै जेन फोसावो बेखौ आङो बिथांमोननिसिम आपिल खालामो आरो बेजों लोगोसेनो आङो जोंनि गेजेराव दा बे 41था जि गामिनि लिस्ट ओंखारदों बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां एसे गोनो गोथो हयथ' माखासे मानसिफ्रा बिदि सोंलु हयथ' गोबांनाव फैदों आंनावबो फैदों बेनिखायनो आङो जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायगोन जोंनि थांखिया गफुरसिम सिमाया जोबथा गफुरसिम बिनिखायनो मेक्सिमाम सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गेजेराव मेक्सिमाम गामि लिस्टखौ जोङो 22टासिमहालागै गफुरनिफ्राय ओंखारदों मानोना जों बर्डारनि जि सिमा बे गामिफोरखौ बांसिन ओंखारदों गेजेराव जि थाबोनाय गामि ओंखारनांगौ दङ बियो निश्चितभाबै ओंखारगोन मानोना कन्टिगिटिखौ मेनटेन खालामनांगौबा बैफोर गामिनि लिस्टखौ ओंखारनांगोन बेनिखायनो आङो ओनसोलनि रायजो राजाखौबो खावलायदों नैबे 41टा ओंखारनाय लिस्टआनो बियो जोंनि जोबथा नङा बेखौ पर्यायक्रमै जिहेतु आसाम सरकारा मावगोन आरो जोंनिफ्रायबो बेखौ नारसिननाया थाबाय थागोन बेनिखायनो बेबायदि जेन जोंनि गेजेराव बेबायदि जेबो बुल बुजाबुजि जाया आं बेखौ नोंथांमोननि जि पर्टेल निउज मिडियानि गेजेरजों रायजो राजासिम खावलायहरो गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै नैबे पर्टेल निउसनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोंनि गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो बरायनाय थाग्रोबाय थांनाय मैयानि दिनाव आसाम केबिनेटआ जाबादि फोसावदों गासै गोदानै गंब्रैसे गामिखौ बिटिआरआव सोसननाय बेजों लोगोसेनो जोंनि गफुर हालामनि सिङाव थानाय 22टा गामिखौ सोसननाय बेयाव जोंनि गफुर जिल्लानिफ्राय जोबोद बरायनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो आङो खावलायबावनो सानदों जे जोंनि थालांनाय गामिफोरा जोंनि ओनसोलाव थालांनाय गामिफोराबो सिस्टेम बायदि फैनानै लासै लासैनो बे साननैसोनि गेजेराव जाहाथे गासिबो हाबलांजोबो जोंनि बर' रायजोआ बर' हारिया बर' रायजो दाबिनानै बेसेबांबा सम गोबाव समनिफ्राय आन्दलन खालामबोना फैयै दिनै जोबनाय समाव जोङो एसेबाबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो मानो होनब्ला जोंनि साननायानो जाफुंजोबाब्लाबो आलादा रायजो जाफुंजोबाब्लाबो जोंनि साननाया एसे जाफुंनायखाय आङो नैबे बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो जोबोद गोजोननाय बावहरदों जाहाथे फैगोन दिनफ्राव जोंनि गासैबो साननाया जाफुंजोबो लोगोसेनो जोङो गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बाख्नायनांगोन बरायनांगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि गफुरसिम बिटिआरखौ फोलावनायाव गोबां मैखोमै नांथाब नाजानाय जोंनि साननायखौ जाफुंहोनायनि थाखाय लोगोसेनो बिटिआरनि CM मानगोनां
प्रमद बर' सार बिथांनि खस्थ' नाजानाय आरो बर' फरायसा आफादनि मैखोमै नाजानायाव जाहाथे जोंनि साननायफ्रा गुफुर हालामसिम जाफुंजोबगोन बेखौ जों आसा खालायो। आरो बेखिनियावनो जोङो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ आद्रा थाबोनाय खामानिखौ जों खौसे बर' हारिया ज' मावलांनानै जाहाथे जोंनि साननाय जोंनि आसा जाबादि डिमान्ड बेफोर गासै उनाव फारि फारि जाफुंलांगोन आं बेखौ आसा खालामनाय थाबाय। गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय नोंथांसिम आङो बेखौनो गोजोननायखौ जासिनाय जाबाय। गोजोन्थों। गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै नैबे पर्टेल निउसनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोंनि गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो बरायनाय थाग्रोबाय थांनाय मैयानि दिनाव आसाम केबिनेटआ जाबादि फोसावदों गासै गोदानै गंब्रैसे गामिखौ बिटिआरआव सोसननाय, बेजों लोगोसेनो जोंनि गहपुर हालामनि सिङाव थानाय 22टा गामिखौ सोसननाय, बेयाव जोंनि गहपुर जिल्लानिफ्राय जोबोद बरायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसेनो आङो खावलायबावनो सानदों जे जोंनि थालांनाय गामिफोरा, जोंनि ओनसोलाव थालांनाय गामिफोराबो सिस्टेम बायदि फैनानै लासै लासैनो बे साननैसोनि गेजेराव जाहाथे गासिबो हाबलांजोबो। जोंनि बर' रायजोआ बर' हारिया बर' रायजो दाबिनानै बेसेबांबा सम गोबाव समनिफ्राय आन्दलन खालायबोना फैयै फैयै दिनै जोबनाय समाव जोङो एसेबाबो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो मानो होनब्ला जोंनि साननायानो जाफुंजोबाब्लाबो, आलादा रायजो जाफुंजोबाब्लाबो जोंनि साननाया एसे जाफुंनायखाय आङो नैबे बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो जोबोद गोजोननाय बावहरदों। जाहाथे फैगोन दिनफ्राव जोंनि गासैबो साननाया जाफुंजोबो। लोगोसेनो जोङो गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बाख्नायनांगोन, बरायनांगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि गहपुरसिम बिटिआरखौ फोलावनायाव गोबां मैखोमै नांथाब नाजानाय जोंनि साननायखौ जाफुंहोनायनि थाखाय। लोगोसेनो बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि खस्थ' नाजानाय आरो बर' फरायसा आफादनि मैखोमै नाजानायाव जाहाथे जोंनि साननायफ्रा गहपुर हालामसिम जाफुंजोबगोन बेखौ जों आसा खालायो। आरो बेखिनियावनो जोङो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ, आद्रा थाबोनाय खामानिखौ जों खौसे बर' हारिया ज' मावलांनानै जाहाथे जोंनि साननाय, जोंनि आसा जाबादि डिमान्ड बेफोर गासै उनाव फारि फारि जाफुंलांगोन आं बेखौ आसा खालामनाय थाबाय। गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय नोंथांमोननि गासैनिसिम आङो बेखौनो गोजोननायखौ जासिनाय जाबाय।